गोजोन्थों खुलुमबाय। दुलाराय बाथौ गौथुम, बे गौथुमा जायखौ अल बाथौ महासभा होनना बुङो, बे मिरु गौथुमा दिनै जोङो बे हरिसिंगानि राजखुंग्रि बाथौ आश्रमनि गोथार थानसालियाव जों दिनै समायखिरा लानायजों लोगोसे बिबान गथायनाय हाबाफारिया जाबाय आरो जों बिबानबो लाबाय आरो समायखिरा लाबाय बिबानगिरिफोरा। आरो बिनि गेजेरजों जोङो दुलाराय बाथौ गौथुमा जि जोंनि थांखि हाबाफारि जि जों लानानै दङ, बेफोरखौ जों फारि फारि मावलांनायनि थाखाय जोङो फैगौ नेक्स्ट एक्जिकिउटिभ मिटिङाव जोङो डिसिसन लानानै आवगायलांगोन। आरो माखासे जोंहा सोद्रोमा लानो गोनां दंबावो आरो माखासे बिबान दंबावो, बे बिबानखौबो जों नेक्स्ट एक्जिकिउटिभ मिटिङाव एप्रुभ खालामगोन। खालामनानै जोंनि हाबाफारिखौ माने फारि फारि जि जों प्रजेक्ट बा प्लेनिं लादों, बे प्लेनिंखौ जों फारि फारि मावलांनायनि थांखिखौ जोङो आजावगोन। जियानो जाथों, बे जोङो आसा खालामदों जे जों बाथौफुरियाव, जोंनि बे गुवाहाटीनि आहंग बाथौफुरियाव थानसालिनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आरो बे गाहाय मावखुलियाव, हेड अफिसाव, बेयावनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, जाय जोंनि आसामनि माने मान'गेदेर चिफ मिनिस्टार, माने गिबि मन्थ्रि, बिथाङा थांनाय थेलामारानि जिथु जथुम्मा, 13थि जथुम्मायाव बेयाव 10 कौटि रां बिथाङा अनसुंथाइ जासिदोंमोन। आरो लोगोसे बे खामानिखौबो हयथ' जोंनि एक्जिकिउटिभनि मिटिंनि उनाव प्रसेस जानानै बे हाबाफारिया जागोन। आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जे बिटिआर सुक्तियाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय मोननै जों प्रजेक्ट लाबोफादोंमोन। जेरैहाय माने बे आसुआ जेब्ला बे आसामाव माने सुक्ति खालामदोंमोन बे माबाजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों, गुवाहाटीनि बे पान्जाबारियाव थानाय जिथु शंकरदेब कलाक्षेत्र, बेफोरबादि जोंबो मोननै प्रजेक्ट जोङो बिटिआर सुक्तियाव लाबोफादोंमोन। जेखौ जोङो माने प्रमद बर' बिथाङा दिनै चिफ जानानै दङ जोंनि बिटिआरनि। बिथांखौ लानानै जोङो जोंनि बै जिथु प्रजेक्ट, बे प्रजेक्टआ जाहैबाय नै बाथौ हारिमुफुरि, बे जादों कुमारिखाता, दायो तामुलपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो। बे कुमारिखातानि बगाजुलियाव जागोन। बेयाव 600 बिगा हा जों अलरेडि बे एलटमेन्टनि थाखाय एप्लाइ खालामनाय जादों। आरो लोगोसे नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो भेरगाव साब डिभिजननि जायगायाव, बेयाव थारमाने मोनसे प्रजेक्ट, बे जाहैबाय जोंनि बाथौ खेराइ सेन्टार एबा खेराइसालि। बे खेराइसालिखौबो जोङो ओरैनो 500 बिगा हानि थाखाय जोङो प्रजेक्ट बानायदोंमोन। नाथाय जेराव जों बानायगोन बेयाव हाया एसे खम दं, थेवबाबो जोङो 300 बिगा मोनसे जायगायाव जों एसे सावरायनानै दोननाय जादों। बेनिखायनो बे 300 बिगा हाखौ जों एलटमेन्ट लानायनि थाखाय लाहार फाहार जागासिनो दङ। आरो बेखौ जुदि खालामनो हायोब्ला जोङो जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुमा जि जों दि प्रजेक्ट लादों, बे प्रजेक्टखौ जोङो आलो गोजोनै मावफुंनो हागोन, बावैनो हागोन होननानै जों सानदों। आरो लोगोसे नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जेब्ला अमित शाहआ क'क्राझाराव फैदोंमोन, बै माबा जोंनि बे बिटिआर माने माबा सुक्ति जानायनि उननि बोसोराव, बेयावनो नैबे जोंनि जिथु प्रजेक्ट मोननैखौ बिथाङा डिजिटेलनि गेजेरजों माने बे बेखेवलांदोंमोन। आरो अलरेडि फैसायाबो हाबखादों। दा बेखौ जोङो हाया एलटमेन्ट जायैखाय आरो बै माखासे बै जोंनि जिथु प्लेन एन्ड एस्टिमेट, जेखौ डिपिआर होनना बुङो, डिटेल प्रजेक्ट रिपर्ट, बे डिटेल प्रजेक्ट रिपर्टआ ओंखारैखाय बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जोंहा एसे आख' फाख' जादोंमोन। दा जोङो नैबे नेक्स्ट एक्जिकिउटिभआव जों डिसिसन लानानै जोङो बिनि हाबाफारिखौ मोजाङै मावलांगोन। आरो बेखौ मावलाङोबा दुलाराय बुहुमाव जोंनि बाथौआरिनि थाखाय माने बे मोननै जिथु बे गिदिर प्रजेक्ट जागोन नालाय, बे प्रजेक्टआ लासै लासैनो बुहुमाव माने बाथौ धोरोमखौ माने गोसारहोनायनि हाबाफारिखौ लानो हागोन। आरो लोगोसे बेयावनो गुबुन गुबुन जायगानि गुबुन गुबुन धोरोमारिफोरनि फरेनारफ्रा फैनानै बेयाव फैनानै बिथांमोना जोंनि बे बाथौ धोरोमनि माने सोमोन्दै बा बेनि माने बेफोरखौ मोजां नायबिजिरनायनि थाखाय बिथांमोना खाबु लानो हागोन। जोंनि दौरिफ्रा पारमानेन्ट थागोन, गोथारिफ्रा पारमानेन्ट थागोन, मावथिफोर पारमानेन्ट थागोन। गोबां जोंनि मावथिफोरा बेयाव लागातार हारिमुआव सोलिबाय थागोन। बेनिखायनो माने जोंनि बे खेराइफोरनि जिथु 18 आइटेमनि खेराइ, बे बुस्थुआबो बेयाव सेमिनार हिसाबै जोंहा माने सोदांनाया जालांबाय थागोन, मोजाङै जालांबाय थागोन। जेरै कलाक्षेत्रआव सानफ्रामबो प्रग्राम लागासिनो दङ पान्जाबारियाव, थिग बेबादिनो जोंनिया बे मोननै जायगायाव जोंनियाबो बे प्रग्राम लानो थाखाय खाबुखौ मोनगोन। आरो थांनाय समाव जिहेतु नुबाय जोङो माने बाथौ महासभा हिसाबै नोंथाङाबो मोनसे पेरेलेल मोनसे हानजा खुलिदोंमोन, मानि थाखाय? बे संबिजिरनि खोथामोन। बे संबिजिराव एसे माने आख' फाख' दङमोन। बे संबिजिरनि थाखाय संबिजिरखौ लानानैनो
माने बेयाव दुलाराय बाथौ गौथुमनि संबिजिताव ओरै दंमोन जे एडभाइजारखौ आफादगिरि सायख'नो हाया आरो एडभाइजार जिहेतु भटिं पावार गैया बेबायदि मोनसे लिरनाय दंमोन। दा जियानो जाथों बेखौ जोङो एसे फोसाबलायबाय आरो बयबो दिनै जों बै 10 बोसोर गेजेराव जों पेरेल हिसाबै दंमोन। आंथ' आगोलनो 6 बोसोर नेहाथारिखामोन। बिनि उनाव बै माने सिमला हजोआव जानाय 2014निफ्राय माने पेरेल हिसाबै आं मोनसे ग्रुपाव दंमोन आरो मोनसे ग्रुपाव ओरैहाय थाबाय। दा जोङो बे खौसेनि थाखाय गुबुन गुबुन फर्मुला गुबुन गुबुन आदब खायदाजों माबोरै बबे फर्मुलाजों खौसे जानो हायो बिनि थाखाय खेबसे नङा जों 6 खेब सावरायनाय जादों। लास्ट मिटिङा जोंहा क'क्राझाराव जादोंमोन 2 थारिखआव जानुवारिनि 2 थारिखआव माने बे क'क्राझारनि बागानसालि बाथौसालियाव। दा बेयाव जानायनि उनाव माने एसे कन्डिसन लालायदोंमोन नाथाय बे कन्डिसना फुलफिल जायाखैमोनब्लाबो आं निजेनो इनिसियेटिभ लानानै नेहाथारि हिसाबै आरो जोंनि माखासे जिल्ला गौथुम जाय जिल्लाफोरा अलरेडि सापर्ट खालामबाय जे बिथांमोन फुल सापर्ट खालामबाय जे आंजों जाय जाय जिल्लाफोरा दंमोन बिथांमोना प्रस्ताबबो लाबाय जे जेरैखि जाया खौसे जानांगौ नोंथाङा लिडिं लानांगौ। दा बिदि लिडिं लानायाव गासैबो जोंनि जिल्लाफोरनो थांनाय लास्ट मिटिङा जादोंमोन नैबे जोंहा बे खगेन रामसियारि आरो गनेश दैमारि बिथांमोननि जिथु मोनसे हान्जाया बे एग्जिकिउटिभ मिटिं जादोंमोन गुवाहाटीनि ग्लबेल इउनिभारसिटियाव। बेयाव माने 13 थारिखआव जिथु मिटिं जादों बेयाव आं थान्दै साबा थैदोंमोन। आं थांनो हायाखैमोन मोनसे मिटिंनि थाखाय। दा बेनिखायनो बे मिटिङाव डिसिसन लानायाव बेयावनो एग्जिकिउटिभआव प्रस्ताब लादोंमोन जे नोंथांमोनाबो फुल पावार लानानै एग्जिकिउटिभ माबा थान्दै महरै डेलिगेट हिसाबै बाहागो लानो हागोन आरो बेयाव नोंथांमोना बाहागो लायोबानो जों खौसे जालायनायनि हाबाफारिखौ लानो हागोन। बेबायदियै दिनैबो जों नुबाय दिनैबो नोंथांजों थाफानाय परमेश्वर ब्रह्मनि जि हान्जा दं बिथांमोना खिन्थु बिराद माने सोंखारिदों धोरोमाफोरनि गनेश दैमारिखौ लाना बिदि पलिटिकेल खालामदों। बबेबा खालामनाय बिदि जादों नामा? दा बेयावथ' जों पलिटिकेलखौ माबा जोङो सावरायनाय गैया आरो पलिटिकेल जायाखै। दा बेयाव जायफोर दिनै जोंखौ सोंखारिदों बा आं फैनायखौबो सोंखारिदों बेयाव जायफोर बुंदोङो बिथांमोना जेराव दङ बिथांमोननि जिल्ला कमिटियानो गैया। दिनै कान्थेसर बरगयान खोथाखौ बुंबाय बिथाङा तामुलपुर जिल्ला कमिटि हिसाबै नैजों दंफैखायो। बिथाङा जिल्ला हिसाबै दिनै पेरेल जिल्ला कमिटि गैयामोन। गैयाबा ओरै सलिड माने मोनसे जिल्ला कमिटि आरो जेराव माने बे परमेश्वर ब्रह्म बिथांनि गसाइगावआवथ' इभेन गामिबो गैया बिथांजों सासेबो सोद्रोमा गैया। दा बिथाङा हारसिं हिसाबै जोंजों दंमोन मोनसे समाव खिन्थु बिथांमोननि जितु गसाइगाव डिस्ट्रिक्ट जिल्ला बे जिल्लाया फुल्लि नैबे एखे दंखायो आरो बेयाव आनसलिकबो रावबो गैया खुनु गामि आफादबो गैया बिथांमोननि सोद्रोमाबो गैया। दा बे हिसाबै परमेश्वर ब्रह्मआ बुंबाबो जानाय नङा बा कान्थेसर बरगयारिया बुंबाबो जानाय नङा। मानो होनना बुङोबा बिथांमोना वान मेन वान माने पस्टल'सो जाना दं खिन्थु रायजो गैया। रायजोआ दिनै गासिबो जोंजों मैयासो बजालि डिस्ट्रिक्टनि माबा जोंहा गेजेर बाक्सा जेरावनो दक्षिण बाक्सा आरो जों बरमा आरो बेनिफ्राय मेदाघाट आरो बेबायदिनो न' बस्ति बागानपारा बे ओनसोलखौ लानानै मैया मोनसे मिटिं जादों आं निजे दंमोन। बे मिटिङाव बिथांमोननि मानसिफ्रा गोबां खोथा बुजिनो लादोंमोन आरो बिनिफ्राय बेयाव आं क्लियारेन्स होदों आरो बिथांमोननिफ्रायबो बेयाव बिबान फैदों दिनै बिथांमोननि आफादगिरि नेहाथारिबो फैदों। फैबाय थानाय समफ्राव बिदिब्ला खौसे खामानि मावगोन होननानै खौसे खामानि मावगोन आरो बेनिफ्राय बै जाय थाबोदों बिथांमोनखौबो जों गाराखै। बिथांमोना बुंबाय थाथो खिन्थु जों बुङा। मानो बुङा? जों सिंजों प्लेनिं लागासिनो दं। खारन बिथांमोननि जायफोर मावथिफोर दं बिथांमोननि आगदा आगसि जाय मावथि दं बे मावथिफ्रा जोंजों दंखाजोबो आरो दुलाराय बाथौ गौथुमा दाबो खौसेयैनो दं थोंगोरैनो दं आरो मावगोनबो आरो जाखालांसिगोन। आरो दा खुनु बेले बेजेनो खोथा गैला जेसेबां ग्रुपिं दङ बेखौ जों खौसे खालामनायनि थाखाय फर्मुला लागासिनो दं आरो बेखौ जोङो बेंटलाव खेबसे मोनसेयाव जोङो स्टेपबो लाखादोंमोन ओमफ्राय बे आद्रा खामानिखौ नैबे नेक्स्ट मिटिङाव जों डिसिसन लानानै जेसेबां जोंनि बाथौ ग्रुप दं बेखौ जों खौसे खालामनायनि थाखाय माने जों फर्मुला लागोन आरो। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।